जेब्लानिफ्राय चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोना प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाहैदों एबा जयनिं जाहैदों बै समनिफ्रायनो हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोननि एबा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोननि सायाव जेराव हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदोंमोन दि चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोना जेराव गेलेयो बेयावनो आं गेलेनानै बिथांमोनखौ फेजेनगोन होननानै गोबां माने हब्रा बाथ्रा बुंदोंमोन हाग्रामा महिलारी बिथाङा आरो हाग्रामा महिलारी बिथाङा जेरैबायदि चेलेन्ज खालामदोंमोन हाग्रामा महिलारी बिथाङा जेरैबायदि चन्दन बिथांखौ पानिश होनो थाखाय साजा होनो थाखाय गोसो गुदुं जाना दंमोन बै चन्दन ब्रह्मआनो वेलकाम खालामदों बे समाव हाग्रामा महिलारी बिथांखौ हाग्रामा महिलारी बिथांखौ मस्ट वेलकाम खालामदों बरायदों गोजोनै दुमब्रुदै बरायदों हाग्रामा महिलारी बिथांखौ चन्दन ब्रह्म बिथाङा चन्दन ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि काजलगाव बियाबाव आङो दायो बिजाथि महरै इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनबाय आरो हाग्रामा महिलारी बिथांखौ आं वेलकाम खालामो फै आंजों गेलेनो होननानै बे समाव चेलेन्ज खालामनानै बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा जेराव हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना रोखा गोसोआव दंदि खाम्फा आरो चन्दन लोगोसे रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ एबा बिथांमोना जेराव गेलेयो बैयावनो थांनानै गेलेहैनायनि बाथ्रा बुंदोंमोन हाग्रामा महिलारी बिथाङा नाथाय हाग्रामा महिलारी बिथांनि बे एबा बिथाङा जे चेलेन्ज लादोंमोन बिथांमोनखौ फेजेननानै बिथांमोनखौ जेराव गेलेयो बिथांमोना जेराव गेलेयो बेयावनो थांनानै गेलेहैनानै बिथांमोनखौ फेजेनगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव फिन उल्थायै वेलकाम खालामदों मस्ट वेलकाम हाग्रामा महिलारी होननानै चन्दन ब्रह्म बिथाङा काजलगावआव बरायदों फै जुदि गेलेनो गोसो दङब्ला आंजों गेलेनो फै होननानै बे समाव चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ रोखा फोरमायदों मानो होनना बुङोब्ला बे बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जेराव हाग्रामा महिलारी बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ पानिश होनायनि बाथ्रा बुंदोंमोन साजा होनायनि बाथ्रा बुंदोंमन जेराव बेखौ लानानैनो आरो जेराव गेलेयो बेयावनो फेजेनगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ नोजोर होनानै चन्दन ब्रह्म बिथाङा चेलेन्ज खालामदों मस्ट वेलकाम खालामदों चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारी बिथांखौ चन्दन ब्रह्म बिथाङा काजलगाव बियाबाव माबायदि मस्ट वेलकाम खालामदों एबा मस्ट वेलकाम खालामनायनि माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों नाला दिनै मस्ट वेलकाम दा नै बहाय आंखौथ' टिकेट होबाय जेन'बा माने आं दा बिजाथि जाबाय इउपिपिएलनि दा जिहेतु भटखौ होलायथ'वाखै माबाखौ नमिनेसनखौ होलायथ'वाखै बिथाङा बहायबो गेलेफैनो हायो दाबो काजलगावआव जोंहा मामाय पानिरामखौ टिकेटसो होदों नमिनेसनथ' होआखै दा फेजेननो गोसो लुबैदों आंबो वेलकाम खालामो काजलगावआव गेलेफै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा मस्ट वेलकाम दा नै बहाय आंखौथ' टिकेट होबाय जेन'बा माने आं दा बिजाथि जाबाय इउपिपिएलनि दा जिहेतु भटखौ होलायथ'वाखै माबाखौ नमिनेसनखौ होलायथ'वाखै बिथाङा बहायबो गेलेफैनो हायो दाबो काजलगावआव जोंहा मामाय पानिरामखौ टिकेटसो होदों नमिनेसनथ' होआखै दा फेजेननो गोसो लुबैदों आंबो वेलकाम खालामो काजलगावआव गेलेफै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा मस्ट वेलकाम दा नै बहाय आंखौथ' टिकेट होबाय जेन'बा माने आं दा बिजाथि जाबाय इउपिपिएलनि दा जिहेतु भटखौ होलायथ'वाखै माबाखौ नमिनेसनखौ होलायथ'वाखै बिथाङा बहायबो गेलेफैनो हायो दाबो काजलगावआव जोंहा मामाय पानिरामखौ टिकेटसो होदों नमिनेसनथ' होआखै दा फेजेननो गोसो लुबैदों आंबो वेलकाम खालामो काजलगावआव गेलेफै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा मस्ट वेलकाम दा नै बहाय आंखौथ' टिकेट होबाय जेन'बा माने आं दा बिजाथि जाबाय इउपिपिएलनि दा जिहेतु भटखौ होलायथ'वाखै माबाखौ नमिनेसनखौ होलायथ'वाखै बिथाङा बहायबो गेलेफैनो हायो दाबो काजलगावआव जोंहा मामाय पानिरामखौ टिकेटसो होदों नमिनेसनथ' होआखै दा फेजेननो गोसो लुबैदों आंबो वेलकाम खालामो काजलगावआव गेलेफै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा मस्ट वेलकाम दा नै बहाय आंखौथ' टिकेट होबाय जेन'बा माने आं दा बिजाथि जाबाय इउपिपिएलनि दा जिहेतु भटखौ होलायथ'वाखै माबाखौ नमिनेसनखौ होलायथ'वाखै
बिथाङा बहायबो गेलेफैनो हायो दाबो काजलगावआव जोंहा मामाय पानिरामखौ टिकेटसो होदों नमिनेसनथ' होआखै दा फेजेननो गोसो लुबैदों आंबो वेलकाम खालामो काजलगावआव गेलेफै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मस्ट वेलकाम